Hello friends, welcome back to my channel Birkhang Tech Tips नोंथांखौ वेलकाम राय स फ्रेंड्स दिनै भिडिअ नोंथांखौ फोरोंगोन जे गावनि पैन कार्डखौहाय गावनि आधार कार्डजोंहाय मारै लिंक खालामना लानांगौ स बे बाथ्राखौ अलरेडि गभर्नमेन्टआबो अलरेडि डिक्लेयार खालामखाबाय जे बे गावनि पैन कार्डखौहाय गावनि आधार कार्डजों लिंक खालामना लानांगौ होननानै स बे थिनखानायाव दानि खालामना लायाबा उनफ्राव बेजालसो जानो हागौ स बेखौनो फोरोंगोन नोंथांमोनखौ दिनै भिडिअनि गेजेरजों जेनाखि गावनि पैन कार्डखौहाय गावनि आधार कार्डजों मारै लिंक खालामना लानांगौ स लेट्स स्टार्ट विथ भिडिअ फार्स्ट अफ अल नोंथाङा मा खालामदों नोंथांनि बे फननि गुगल क्रोम एपखौ ओपन खालामदो ओके स आं दा बे आंनि फननि गुगल क्रोम एपखौ ओपन खालामसै ओके स दा बेयाव आङो आंनि बे गुगल क्रोम एपखौ ओपन खालामबाय दानिया बे सार्च बारावहाय क्लिक खालामनानै नोंथाङा बेयाव टाइप खालामबानो जाबाय इनकाम स इनकाम टेक्स इ फिलिं इनकाम टेक्स इ फिलिं टाइप खालामनानैहाय नोंथाङा मा सार्च खालामबानो जाबाय सिम्पलि स देन नोंथाङा बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुगोन ओके स बिनि उनावहाय बेबायदि इनकाम टेक्सनि अफिसियेल वेबसाइटआ गिंगोन आरोखि ना बेबायदि फार्स्टआवहाय लिंक नुदों इनकाम टेक्सनि अफिसियेल वेबसाइटनि लिंक स बेवहाय क्लिक खालामबानो जाबाय बे फार्स्टनि लिंकआवनो स बे फार्स्टनि लिंकआव आं क्लिक खालामबाय देन नोंथाङा बेनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन आरोखि ना देन नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनबा बेयाव नुनो मोनदोंना एसे क्रसनि बे इन्टु लिरनाया बे क्रसआ बे सानजाबसिनाहाय बेयाव क्लिक खालामनानै बे एड्स फैनायखौहाय काट खालामबानो जाबाय स बेनि उनावहाय बेबायदि नुनो मोनगोन आरोखि ना बे एड्स फैनायखौहाय क्लिक खालामबा एबा बेखौ काट खालामबा आरोखि ना स नोंथाङा आं एसे जुम खालाम खोन्थानि नोंथांमोननो देन नोंथाङा बे लेफ्ट साइड कर्नारावहाय नुनो मोनगोन ओरै लेफ्ट साइडआव ओरै कर्नाराव लिरनाय नुदोंना बे लिंक आधार लिरनाया स बे लिंक आधार लिरनाय नुदोंना र' नोंथांमोननो खोन्थानि आङो बे लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय आरोखि ना स आं दा बे लिंक आधार लिरनायखौ एसे जुम खालाम खोन्थाबावनि स नोंथाङा मा खालामदो बे लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय अके स आं बे लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामसै देन नोंथांनि सिगाङाव बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन बिनि उनावहाय नोंथाङा बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन आरोखि ना देन नोंथाङा बिनि उनावहाय बेयाव नुनो मोनदोंना एसे जुम खालाम खोन्थाबावनि आं नोंथांमोननो स एसे जुम खालामबावनि खोन्थानि स बेयाव नुनो मोनदोंना नोंथाङा बेवहाय नै बेवहाय नोंथाङा मा नैबे ब्लेंकआवहाय पैन कार्डनि नाम्बार नोंथाङा नोंथांनि बे फार्स्टनि लिंकआवहाय पेन लिरनाय दंना पेन लिरनाय बे ब्लेंकआवहाय नोंथांनि पेन कार्ड नाम्बारखौ एन्टार खालामबानो जाबाय देन बे नेक्स्टआवहाय आधार नाम्बार बे आधार नाम्बारखौ नैबेयावहाय एन्टार खालामबानो जाबाय लिरबानो जाबाय देन नोंथाङा बे नेम एस पार आधार नोंथांनि बे फुल नेमखौ बेवहाय लिरबानो जाबाय अके स बे आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ इन आधार कार्ड बेवहाय बेखौथ' होलायनाङा जेबो नङा बेयाव टिक मार्क लागायनाङा अके टिक मार्क लागायनाङा माने नोंथांनि बे पैन कार्डआवहाय डेट अफ बार्थ गैयाबासो आरोखि ना बेखौ होनांगौ आरोखि ना अके स डेट अफ बार्थआथ' बयनिबो पैन कार्डआवनो थाखाजोबो नङा होमबा जुदि नोंथांनि बे पैन कार्डआवहाय अनलि नोंथांनि बे डेट अफ बार्थआवहाय अनलि इयारल' होनाय दंबा आगोलनियाथ' फुराना सोरनावबा पैन कार्डआवहाय माने डेट अफ बार्थआवहाय इयारल' होनाय थायोना जेरै डे मान्थ इयार होनाय थाखाजोबाना आगोलनि फुरानाया स बिदि थायोब्ला नोंथाङा बेयाव टिक मार्क लागाय आरोखि ना नोंथांनि बे डेट अफ बार्थआहाय क्लियार नङाबा अके स बेयावहाय क्लिक खालामबानो जाबाय बे टिक मार्क लागायनायाव आइ हेभ अनलि इयार अफ बार्थ इन आधार कार्ड बेयाव टिक मार्क लागायबानो जाबाय देन नोंथाङा जुदि नोंथांना बे टिक जोबखाबा पैन कार्डआव डेट अफ बार्थआहाय नोंथांना टिक जोबखाबा बेयाव टिक मार्क लागायनाङा मिथिबाय देन नोंथाङा बेयावहाय नैबे बे आइ एग्रि टु भेलिडेट माइ आधार डिटेल्स बेयाव क्लिक खालामबानो जाबाय नैबेवहाय टिक मार्क लागायबानो जाबाय देन नोंथाङा बे उनावहाय केपचा लागायबानो जाबाय बे केपचाखौ नैबे ब्लेंकआवहाय फिल खालामबानो जाबाय देन नोंथाङा बेनि उनावहाय लिंक आधाराव क्लिक खालामबानो जाबाय आरोखि ना स आं फटाफटनो आंनि बे डिटेल्सखौहाय आं बेवहाय एन्टार खालामनि आरोखि ना अके थ' फ्रेन्ड्स आं दा बेवहाय आंनि बे डिटेल्सफोरखौहाय आङो अलरेडि फिल खालामजोबखांबाय अके स बेनि उनावहाय नोंथाङा मा खालामदो नैबे आइ एग्रि टु भेलिडेट बेयावहाय माने टिक मार्क लागायबानो जाबाय स बेवहाय आं टिक मार्क लागायनोसै अके स नुबायना नोंथांमोना बेयाव आं टिक मार्क लागायबाय नोंथाङाबो बेयाव टिक मार्क लागायदो नोंथांनि बे डिटेल्सफोरखौहाय एन्टार खालामखांनायनि उनावहाय बेवहाय पेन कार्ड फार्स्टआव पेन कार्ड नाम्बार देन नेक्स्टआवहाय आधार कार्ड नाम्बार बिनि उनावहाय नेक्स्टआवहाय नोंथांनि फुल नेम अके ओमफ्राय नेक्स्टआवहाय बेवहाय आइ एग्रि टु भेलिडेटआव बेयाव टिक मार्क लागायदो देन बिनि उनावहाय नोंथाङा बे गाहायाव नुदोंना बेयाव केपचा नुदोंना बे केपचा क'डखौ बेयाव नायनानै नैबेया फिल इन दा ब्लेंक बेयाव माने बे लांदां जायगायावहाय फिलआप खालामबानो जाबाय ना इन्टार खालामबानो जाबाय बे केपचा क'डखौ नैबे फिल खालामबानो जाबाय नैबे ब्लेंकआवहाय अके स बेयावहाय आङो आंनि बे केपचा क'ड नुजानायखौ बेवहाय आङो एन्टार खालामसै 5K J 9
9NX 5KJ 9NX स' बेवहाय आंनि बे केपचाखौहाय एन्टार खालामबाय 5KJ 9NX आं बे केपचाखौहाय आङो एन्टार खालामबाय देन नोंथाङा बेनि उनावहाय मा खालामदो गाहायाव नुदोंना बेयाव नोंथाङा नुदोंना गाहायावहाय लिंक आधार लिरनाय दंना बे लिंक आधार लिरनायावहाय बेयाव क्लिक खालामबानो जाबाय अके स' बे लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामबानो जाबाय स' आं बेयाव सिम्पलि लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामसै देन बिनि उनावहाय बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन आरोखि ना स' बेयाव आं एसे नोंथांमोननो जुम खालाम खोन्थानि मा देखायदों बेवहाय स' बेयाव खोन्थादों नुबायना नोंथांमोना औ नुदों your request has been sent to UDI for validation of Aadhaar बेवहाय नेक्स्टआवहाय मा होनबावदों बेवहाय नेक्स्टआव मा होनबावदों please check the status later by clicking on link Aadhaar hyperlink in the home page स' बिनि थाखाय मा खालामदों नोंथाङा बेयावथ' हम पेजआव क्लिक खालामफिनदों बे आधार लिंक बे जुदि नोंथांनि बे पेन कार्ड आधार कार्ड लिंक खालामनाया जागोन ना जायाखै स' बेखौ बेनि स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामदो स' फ्रेन्ड्स दहाय बायदि फार्स्टनि बे हम पेजआव आं फैफिनबाय बिनि थाखाय नोंथांनि बे पेन कार्डखौ नोंथांनि बे आधार कार्डजों लिंक खालामनाया जागोन ना जायाखै बेखौ स्टेटासखौ नायनो थाखाय नोंथाङा मा खालामदो नैबे दहायनि आं क्लिक खालामफिननाया बे लिंक आधार लिरनाया बे लिंक आधारावनो क्लिक खालामफिनबानो जाबाय नोंथाङा अके स' लिंक आधार लिरनायाव क्लिक खालामफिनबानो जाबाय नोंथाङा बेनि उनावहाय नोंथाङा मा खालामदो गोजौआव नुदोंना बै गोजौआवहाय आं एसे जुम खालामना खोन्थानो नोंथांनो गोजौआवनो हम पेजनि खाथियावहाय बेवहाय क्लिक हियार बे क्लिक हियार लिरनाय दंना बे क्लिक हियार लिरनायाव क्लिक खालामदो नोंना स' बे क्लिक हियाराव लिरनायाव क्लिक खालामबा नोंथाङा मा नुनो मोनगोन स' बेवहाय मा नोंथांनि बे लिंक खालामनायाहाय जेनाखि नोंथांनि बे पेन कार्डखौ आधार कार्डजों लिंक खालामनाया जागोन ना जायाखै बे स्टेटासखौ चेक खालामनायनि थाखाय बे क्लिक हियाराव क्लिक खालामबा बेबायदि इन्टारफेस नुगोन देन नोंथांनि बेयावहाय लिरनाय दंना पेन नाम्बार बे ब्लेंकआवहाय नोंथांनि बे पेन कार्ड नाम्बारखौ फिल खालामदो ओमफ्राय नेक्स्टआवहाय बे गाहायाव दंबावो आधार नाम्बारखौ फिल खालामदो देन बिनि उनावहाय भिउ लिंक आधार स्टेटास बेयाव क्लिक खालामदो होमबानो नुनो मोनगोन नोंथांनि स्टेटासखौ स' आं बेवहाय आंनि डिटेल्सखौहाय फिल खालामनानै खोन्थानि नोंथांमोननो स' आं फिल खालामगोननि सिगांहाय अके स' फ्रेन्ड्स आं बेवहाय अलरेडि आंनि बे डिटेल्सखौहाय फिल खालामखांबाय आंनि पेन कार्ड नाम्बार आंनि आधार कार्ड नाम्बार बेवहाय होनानै आङो फिल खालामखांबाय अके स' बे आंनि आधार कार्ड नाम्बार एन्ड पेन कार्ड नाम्बारखौ आं बेयाव एन्टार खालामनानै फिल खालामखांबाय देन नोंथाङा बेनि उनावहाय नोंथाङाबो बेवहाय फिल खालामखांनायनि उनावहाय मा खालामदो भिउ लिंक आधार स्टेटासाव क्लिक खालामबानो जाबाय बे भिउ लिंक आधार स्टेटासाव क्लिक खालामबानो नोंथांनि बे स्टेटासखौ नुनो मोनगोन अके स' आं बेयाव क्लिक खालामबाय देन नोंथाङा बेयाव नुनो मोनगोन नै एसे जुम खालाम खोन्थानि नोंथांमोननो बेयाव लिरनाय खोन्थादों नै नायबानो जाबाय नोंथांमोना your PAN is linked to आधार नाम्बार बेयाव नुदोंना your PAN is linked to आधार नाम्बार स' आंनि पेन कार्डआ आंनि बे आधार कार्ड नाम्बारजों अलरेडि लिंक जाबाय स' लिंक खालामखांनायनि उनावहाय स' नोंथाङाबो बेबायदि नोंथांनि बे पेन कार्डखौहाय जेनाखि नोंथाङा नोंथांनि बे पेन कार्डखौहाय नोंथांनि बे आधार कार्डजों जेनाखि नोंथांनि बे आधार कार्डजों बेबायदिनो जोबोर इजियैनो लिंक खालामनानै लानो हागोन आरोखि ना स' जोबोर इजि अके स' नोंथाङाबो लिंक खालामनानै लाबानो जाबाय जल्दिनो थाबैनो सारप्राइज आइ हप नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानो हागौ जेनाखि गावनि पेन कार्डखौहाय गावनि आधार कार्डजों मारै लिंक खालामनानै लानांगौ स' नोंथांमोना दिनै भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो शेयार खालामदो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय सारप्राइज दिनैनि थाखाय एसेनोसै बाय